Hello friends, welcome back to the channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैहाय जों सोलोंगोन माने जों WhatsApp ग्रुपखौहाय जों माबोरैहाय डिलीट खालामनो हायो बेनि सोमोन्दै जों सोलोंगोन आरोखि। जायफ्रानाखि रोङा ना, जायफ्रा रोङा बिसोरो सोलोंनो हागोन आरो जायफ्रा गोरोंखा बिसोरो स्किप खालामनानै गालांनो हागोन आरोखि। दा जों थुदो बिदिब्ला स्टार्ट खालामदोनि। मोनसे रिकमेन्ड खालामो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां, जेनाखि जोंनो WhatsApp ग्रुपखौ डिलीट खालामनो थाखाय जों नोंथाङा एडमिन जानांगोन आरोखि, बै ग्रुपनि सासे एडमिनार जानांगोन आरोखि। ओमफ्राय जेनाखि गुबुन एडमिनारफोर दंना, बे गुबुन एडमिनारफोरखौ जों रिमुभ खालामनानै गारनांगोन आरोखि। बेनिफ्राय मोनसे बाथ्राया बावआ जाहैबाय, गासै मानसिफोरखौनो जों माने बे ग्रुपनिफ्राय रिमुभ खालामजोबनांगोन आरोखि। रिमुभ खालामगोन सासेनि उनाव सासे वान बाय वान जों रिमुभ खालामना गारहरजोबनांगोन। बेनिफ्रायसो जों लास्टआवहायनो हारसिंल' थाहैनांगोन आरोखि। बेनिफ्रायसो नों बे ग्रुपखौहाय डिलीट खालामनो हासिगोन आरोखि। ओमफ्राय ग्रुपनि जेनाखि रेसपन्सिबिलिटि बियो नोंनि सायाव थानांगोन आरोखि, अब्लासो जों बे ग्रुपखौ जों डिलीट खालामनो हागोन। बिदिब्ला without wasting time, let's get started our activity right now.